हेलौ लोगोफोर, आंनि रातुल इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायनाय जाबाय। जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। लेट्स गो। जाय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड, नायलांबाय थादो लोगोफोर। डाइरेक्ट जायगा मोनफिननायसै भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर। उफाय गैया, चार्ज गैयिनि थाखायनो ससे ससेल' बानायनो हाबाय आङो भिडिअफोरखौनो। मा खालामनो, कारेन्टनि प्रब्लेम, ओंखायनो ससे ससेल' बानायनानै हगारनाय जाबाय लोगोफोर। नायनो हागोन लोगोफोर भिडिअफोरखौ। बिनि बिनानाव दालां बानायगासिनो लोगोफोर दायो। थांसै। नायदो लोगोफोर भिउखौ माबायदि। भैरबखुन्दआव दंफैयो दायो। लोगोआ दुगैनो नागिरदों ओइनै। भैरबकुन्दआव दंफैयो लोगोफोर दायो। आयौ अन्थाइबारियाव दायो भिउफोरखौ नायनो हागोन र', देखायगोन आं लोगोफोर। नुबाय दा भिउफोरखौ? कारेन्ट गैयिनि भिडिअफोरखौनो बानायनो हायाखै लोगोफोर। गामियाव कारेन्टआनो बहुत प्रब्लेम जादों जोंथिं, ओंखायनो भिडिअफोरखौ बानायनो हायाखै चार्ज गैयिनि थाखायनो। दायो दंफैयो भैरबकुन्दआव।